येस अफिसार, बेहाय बोरै फैनाय जाखो? माबाफोरसो प्रब्लेम दंमोन नामा? औ, जोबोर गिदिर प्रब्लेम। दाबो लकडाउनआ खुलियाखै, नों बोरै स्कुल खुलिनो हाखो? सरकाराथ' दाबो नोंखौ स्कुल खुलिनायनि बिथोन होआखैना। नोंथांखौ स्कुल खुलिनो सोर बिथोन होनाय? नोंथाङा बेनि थाखाय जोंनि हेन्डसाम आरो गियानि मास्टारजों रायलायनांगोन। होमबालाय लिंहरदो नोंसिनि गियानि आरो हेन्डसाम मास्टारखौ। हुसियार खबरदार, गेब्रासार ओंखारबोदो। आयौ, एसेबां थाब? आंथ' बेखौल' बुंनो सानो, जेसेबां हायो आंनिफ्राय बासायना था। जेखौ आं सोंदों बेनि थार फिननाय हो, नङाबा जेराव थांनांगोनबो। आं सिगाङावनो खिथाखानानै होनाय जाबाय। नोंथाङा बेखौल' खिथादो, नोंथाङा लकडाउनाव मानि थाखाय स्कुल खुलिनाय? खोनासं अफिसार, जोंनि एरियाया ब्लु जनाव गोलैयो, मिथिबाय? हाबजि नामा बियो ब्लु जनाव फैनो? सरकाराथ' मोनथामल' जन बानायदोंमोन, ग्रिन, अरेन्ज, रेड। बे मोनसेखौलाय नोंलाय अबेनिफ्राय लाबोखो? खोनासं अफिसार, जोङो जननि बागै रायलायबाय थाला। जोङो फरायसाफोरखौ 2 घन्टानि थाखायल' लिंहरदों, रिजाल्ट होनो थाखायल'। रिजाल्ट होखांनायनि उनाव जों बिसोरखौ थिनहरफिननाय जासिगोन। मानगोनां फोरोंगिरि नोंथांखौ खावलायनाय जायोदि फरायसाफोरखौ 2 घन्टानि उनाव थिनहरलाय आरो लकडाउन जोबनायनि उनाव क्लास लाफिनो। खुलुमबाय नोंथां।